हौवाफ्राबो खालि हिनजावफोरखौ खारबाथाय ससियेल मिडियानि गेजेरजों सोरबा इउटुब चेनेल बा सोरबा फेसबुकफोरनि गेजेरजों बुंहरगोन फैफिनदो आं दाबो नोंखौ बजबना लागोन होननाया थांनायाथ' थांदोंमोन खिन्थु फैफिनबाय आरो थांनानैबोलाय सानबेसे थागौमोन दस्रा जायगायाव नोंनि हायानो दं ना मायानो दं खोनाबाय आदा आंना हिनजावा गथ' सासे जादोंमोन आदा औ आंखौ गारना थांबाय आदा आं महाराष्ट्रआव फैदों जोंनि बर'फोरनि गेजेराव फाथैलाय बिसिनाय आरो सोरबा हौवाया सोरनिबा हिनजावखौ लाना खारनाय सोरनिबा हिनजावा माने दुसरा हौवाजों खारफालांनाय बिदि केसा दैलि सोलिबाय थायो जोंनि बर'फोरनि गेजेराव बे दानिल' नङा आगोल जेब्ला नोङो लकडाउननि आगोलनिफ्रायनो सोलिबोनाय आरो बेनि गोबां आगोलावनो सोलिबोनाय जानांगौ खिन्थु जों बारा मिन्थियामोन ससियेल मिडियानि गेजेराव जेब्लानिफ्राय इन्टारनेट सोलिदों अब्लानिफ्रायसो जों बांसिन मिन्थिनो मोन्दों मानो होनना बुंबाथाय जों न'आव थानानैनो दुसरानि जायगानि खोथाखौ मिन्थिजोबो नालाय आरो बे समाव माने दैलि हिनजाव खारनायल' बे सासेनि हौवाया बैखौ लाना खारलायबाय बै सासेनि हिनजावा बैजों खारफालांबाय बिदिल' खोनायो आरो सोरबा बेंगालर सोरबा मुम्बाइ चेन्नाइ बायदिसिना गोजान जायगायाव खारफालाङो मोनसे बाथ्रा कि जोंनि बर' हारिनि गेजेराव आरो हिनजाव खारनाय जाथाया जादों फिसाजो साथाम दङ ओमफ्राय बे फिसाजो साथाम थानाय हिनजाव सम्फा बसुमतारिया गावनि हौवाखौ गारनानै खारदों खेबसे नङा खेबनै मिथिबायना स' बेफोर माने टपिकआ आगोलनिफ्रायनो सोलिबोनाय दासिमहालागै जोबनो थाङाखै नै बे साननैसोनि गेजेराव नोंथांमोना सासे आरो इउटुबार जायबा फेसबुकआव इनफ्लुएन्सार होननानै बुंगोन बेखौबो नुबावबाय गोबां दावराव जाना थांबाय जायनि नामा जाहैबाय नै बे साइडआव होनानै गोनां नाम लकडाउननि आगोलनिफ्रायनो नुबोगासिनो जेब्ला इन्टारनेट सोलिदों जायबा रसमा ब्रह्म नोंथांमोनाथ' बेनि केसखौ मिन्थिखाबायानो माबायदि सोलिगासिनो बिथाङा माने गावनि फिसाजो आरो हौवाखौ गारनानै दुसरा हौवाजों थाहैदोंमोन बेंगालराव माने खारलांदोंमोन आरो 60 दिनसो जाहैदों थाहैनाया खिन्थु दा बेंगालराव हमजानानै बे न'आव दोनफैजाबाय दा बेखौ न'आव दोनफैनायनि उनावथ' जेबो खबर गैथ'वा मानोना जोंबो ससियेल मिडियासो जोंसो मिथियो नालाय आरो जेसेबांखिनि बे गोसारगासिनो ससियेल मिडियानि गेजेरावसो गोसारगासिनो खिन्थु बेखौ बुजायना गालांदों ना लाबोनानै ओरैनो दोनलांदों बेखौ जों जेबो मिथिया नाथाय गोबां मानसिफ्रानो माने बे खारलांनायखौ मिस्टेक होननानै सानो आरो गोबां मानसिफ्रानो जेनेबा बोरैबा जाफ्लांबाय रसमाया जे दुसरा हौवाजों थांबाय बे बोरैबा बाइचान्स जाफ्लांबाय गोरोन्थियाव खेबसेया जायो खिन्थु बे नोंथांमोना सानना नायलाय बे गोरोन्थि नामा मिस्टेक माखौ बुङो मोनसे माने बोरैबा थांफ्लांनानै अहायबा माबा मोनसे जानानै सौग्रावनानै बा माबा मोनसे एक्सिडेन्ट ना बेफोरसो मिस्टेक होननानै बुङो माने बोरैबा बाइचान्सआव जाफ्लांनाय आरो बेफोरखौ मिस्टेक होननानै बुङो खिन्थु जायबा रसमा ब्रह्मआ न'निफ्राय गथ' आरो हौवाखौ गारनानै बेंगालराव दुसराजों थाहैदों बे मोनसे प्लेनिंसो बेखौ मिस्टेक होननानै बुंजाया माने बे मिन्थिनानै मिस्टेकआथ' मिन्थिनानै मावा नालाय बेखौ मिन्थिनानै प्लेनिं खालामनानै मावनायसो बे मोनसे उन्दै बैसोआवनो हाबा जाना लायो बेनिफ्राय देरनायनि उनाव आरो दुसराजों खारनो लुगैयो माने गोसोआ सोलायलाङो आरो बिदि माने लुगैनाया दस्रा जालांबाय थायो नालाय जेरै नोङो मोनसे बाजारनिफ्राय माबा मोनसे फुथुला बायना लाबोनानै बेजों गोबां गेलेसिगोन उन्दै गथ'फ्रा ओमफ्राय आरो बेखौ बालायसिगोन आरो दस्रा नुबाथाय बिदि गोसोआ सोलायो होन्दों आरो माने गोबाव जानायजों लोगोसे बिसोर बुजिस' हाया नालाय खिन्थु नोंथांमोना साननानै नायबानो जाबाय रसमामोन बायदिया दा आरो बुजिनायनि सम दंबावो नामा इसेबांखिनि आरो बेल' नङा बेनिफ्राय बुरैफ्रानो बिसोर आरो बुजिनायनि सम दंबावो नामा नोंथांमोना साननानै नायलाय एसेबांखिनि बैसो जाबाय बिसोर दा खमैब्लाबो जोंजों समान बा जोंनिफ्राय बाराबो जानो हानाय खमबो जानो हानाय थेवब्लाबो जोंहाथ' मोनसे बैसो जाबायना दा मोनसे बुजिनो हानायनि बैसो जाबाय जों बिदि लांफां खालामनानै गावनि सनमान हौवानि सनमाना बहा थांखो फिसाजोनि दुखुआ बहा थांखो न'खरनि सनमानफोरा बहा थांखो बिखुनजो बिहाव बा गावनि बिमा बिफानि सनमाना बहा खारखो दा एसेबां मानसिफोरजों बुखिजानाय दा थांनायाथ' थांदोंमोन खिन्थु फैफिनबाय आरो थांनानैबोलाय सानबेसे थागौमोन दस्रा जायगायाव नोंनि हायानो दं ना मायानो दं नों जायगायावनो नों हा गैयाबाथ' एसेबांखिनि खस्थ' भुगिनानै थानांगौ जायो जोङो आरो बेयाव दस्रा जायगाबावसो नोङो बेयाव थांनानै सानबेसेसो खामानि मावनानै जानो नोङो जेब्लानोखि नोंनि देहा थागोन अब्लाल' खामानि मावनो हागोन जेब्ला एसे देहाया द्रबलांगोन अब्ला नों बोरै थांना थागोन ओमफ्राय नों बेनिफ्रायथ' फैफिनो होनबाबोथ' नोंहा जायगायाव रावबो गैला बेबो मोनसे खोथा
हौवाफ्राबो खालि हिनजावफोरखौ खारबाथाय ससियेल मिडियानि गेजेरजों सोरबा इउटुब चेनेल बा सोरबा फेसबुकफोरनि गेजेरजों बुंहरगोन फैफिनदो आं दाबो नोंखौ बजबना लागोन होननाया स' मोनसे मिम्स नुदोंमोन आं जोबोर मोजां नांदों आं नोंथांमोननो देखायनानै नोंथांमोना नायना लाबानो जाबाय बेखौ माने थिग बिदिनो आरो हौवाफ्राबो एसे आनज्रायनो हानांगौ जेरै फैसालि ब्रह्मखौ दाखालि बावै हौवाया आनज्रायना दोनदोंना दा फैसालि ब्रह्म बिथाङा माने गोबां गावनो गारना खारदोंमोन खिन्थु दा गाव गोबां दुखुआव दं मानो बेबो दुखु होदोंमोन जेरै दा बे डाबल दुखु मोनदों आरो ओमफ्राय जायबा माने मोनसे मिम्सआ जोबोर मिलायदों दे मानो होनना बुंबाथाय माने नों खारबाय नालाय नोंबो दुस्राखौ नागिरदो बिमा नों फैफिनदो हौवाफोराबो गोदान गोदान लानांगौ बिदिजों जाया मा लाफिनगोन आं दाबो नोङो बावथाव नोङो गोदान हायोबा हाबा जानानै संसारखौ खालि बिसोर सानैयाल' जायाखैथ' नोंथांमोनाथ' नुखाबायानो माने हौवायानो मोजां नङा बा हिनजावानो मोजां नङा बेखौ बिसोर गावसोर गाव सुद्रायलायना लानांगोन नोंथांमोना जे बे आंनि हौवायानो मोजां नङा होननानैसो नों दुस्राखौ लाहैनाय बेथ' खोथा नङाना माने नों हाबा जादों जेला संसार जादों जेला नोङो मोनसे मोननैयाथ' जाखायो माबा मोनसे बयनाबो आलादा आलादा प्रब्लेम जायो खिन्थु नों बेखौ कमप्रमाइस खालामलायनो रोंनांगोन समायाव नोंनि गोरोन्थिब्लाबो नोङो बुंनो हानायनि मोनसे खोथा बाथ्रा थायो आरो समायाव नोङो नोंनि भुल गैयाबाबो नों समायाव सिरि थानांगोन बे मोनसे संसार जानायनि नेम बेनो नोंथांमोना बेखौ बाहाना खालामनाङा आरो मालाबाबो आरो नों एसेबांखिनि रायजो राजाखौ लानानै हाबा जानाय सेन्दुर लानाय बायदिसिना बेन पार्टि बा आर'ज बेफोरनि मान सन्मान रायजो राजाया एसेबांखिनि खस्थ' खालामनानै नोंसोरखौ हाबा होनायनि रायजो राजानि मान सन्माना बहा खारखो मानसिनि लाइफआवथ' प्रब्लेमाथ' जोबनोनो थाङा मालाबानो उन्दुनानै सिखारनाय लोगो लोगोनो मोनसे गोदान प्रब्लेम जायो आरो हरावल' मोजां माने उन्दुलांनाय समावल' जेबो टेनसन फ्रि जाना थायोना खिन्थु सिरि मोननाय लोगो लोगोनो दिमागा बेखौ मावलायनांगौ बबेबा मोनसे सोरबा आरो फैसा सोरनोबा धार नांगौ आं गाबोन सोरबा आरो सोरनिफ्रायबा फैसा मोननांगौ बिदि माने टेनसन बेलेग बेलेग थायो आंनाव इम्परटेन्ट खामानि दंथारो गाबोन आं थांनानै मावथारनांगोन नङाबा आङो माने बुहुत लस जागोन बिदि गोबां बायदिसिना टेनसन आरो बेल' नङा सोरबा संसार जानायनि सोरबा बहायबा खामानि मावनायनि बिदि बायदि गोदान माने सानफ्रामबो नों साननोनो हानाय नङा जे बे टेनसना आंनाव फैगोन मालाबा लालाय गालायफोरखौथ' नोंथांमोना आगोलनिफ्रायनो नुगासिनो खिन्थु बेफोरनि सायाव माबा मोनसे एक्सनफोर लानो हाबाय बायो नामा नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरलाय स' आंनि साननाय बायदिब्लाथाय जोंनि बर' हारिफोरनि गेजेरावथ' माने डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट गोबां गेदेर मिटिं जायो आरो बेयाव गोबां जोंनि बर' हारिनि माने गोबां गेदेर मानसिफोर फैयो माने बेफोरनि गेजेरावनो माबा मोनसे डिसकास खालामलायनानै माबा मोनसे रुल रेगुलेसन जुदि पसिबोल दंबाथाय दाबाय बायनो हायोब्लाथाय बिसोर माने डिस्ट्रिक्टनिफ्राय एबसुनाव फैबाय एबसुनिफ्राय गामि फैबाय बिदि मोनसे रुल होनानै दोननो हायो आरो माबा मोनसेबाबोथ' पसिबोल जाथावथाव जेनेबा माबा मोनसे रुल दाथावथाव गामिफोराव दाना दोननो हानाय खेबसेनो बयनिबो माने एसेबांखिनिथ' पसिबोल नङा एसेबांखिनि डाइरेक्ट एक्सन नङाबाबो स्लाइड मोनसे बानायना दोननो हायो आरो नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंबानो जाबाय बेनि सायाव मा सानो लास्टाव बेनो सानफ्रामबो बुंगोन आं दिनैल' नङा नोंथांमोना चेनेलखौ गोबां मानसिफोरानो साबस्क्राइब खालामाखै खालि भिडिअखौ नायो खिन्थु भिडिअखौ हाजार मानसियानो नायो साबस्क्राइबारा दासिमबो 3000 जाहैयाखै बेनिखायनो नोंथांमोना जोबजासिम नायदोंब्लाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय